मादैनि गोदान मबाइल बायनायाव आंबो दसे नुजादोंमोन दखानाव रिसार्ज सोनो थांनायाव नायफानाय जाबाय आरो बे मबाइला Realme C12 सिमनिखौ लाबोनांगौसो 64GB ओमफ्राय 4GB सिमावसो थायोना सेटिंआव थांनांगौ कन्टेक्टआव गाज्रिना मबाइला मोजाङानो मादै मोनहा मबाइल गोदान बायदों आरो Realme C12 64GB ओमफ्राय 4GB 64GB मेम'रि ROM ओमफ्राय 4GB ROM आरो 64GB ने बेयो केमेराया 12.5 मोन नामा ओमफ्राय सिगांनि 8 मोनदां Realme मोजां जायोनि फना गासै 19,000 लादों होनदों बेसेबां लामारखौ आं मोजां मिथिला आं एसे नायफानो मोनदों आरो इन्टारनेटआव बेनि दामा ओरैनो लिरनायावथ' बेयो 11,000 लिरनाय दंमोन ओमफ्राय बारा लाफानो हाखो मोजां मबाइल लायो Realme मबाइला बारा गाज्रिद्राय नङा थिगैनो दं आजिखालि आरो माथो दाम खमनिबाबो आरो 19,000 बहुत जाबावबायसो साबद्राय जाबावबायसो 8,000 बहुत मोजां सोलिनो हायो इउटुब नायनाय फेसबुक नायनाय केमेराफोरानो होन बेटारियाबो मोजां क्वालिटिया बांद्राय गाज्रि नङा Realme C12 Realme मबाइलफ्रा बांद्राय गाज्रि जाखायो जानायालाय गोबां माबाबो गैया खोमाना कभारबो गैया Realme 6i आरो कभार होनानै लाखाले दाना मोनला खोमालै कभार मोनला ROM 13,000 ओमफ्राय फार्स्ट ओंखारनाय ना 14,000 अरिजिनेल खोमा 13,800 जाबजोब खोमानो बारा लादों आरो बे समाव मोनामोन ना कभार होनानै लाखाले मबाइलानो अनलाइनावबो स्टक आउट जाजोबोमोन मोनामोन जानला मोनला ओंखारनायनि फार्स्ट एकाउन्ट लानाय जादों ना सोरबाफोर मबाइल बायनोबा जोंनि बर' बाजाराव बेहाय फानो नैबे हेटेस्टानि दखान बेहाय फानो आरो निजोमदा बेयाव फानो मोननाय आरो मिजिं आदानाव मोनो मोनथामसो दङ ओमफ्राय गोसोबायदि मोनदों आरो मबाइला एभेलेबेल गैयाना चार्जआबो नाम्बार होबानो खुलिनो आन्था जायफोर मबाइल लानो गोसो बर' बाजारनि साखाथिनि जायफोर दङ गामि हालाम गामिफोरा बेहाय फैनानै लानो हागोन आरो